नैबे धालिगाव काराटे एकाडेमियाव नोंथाङाबो नोंथांनि उन्दै फिसाजोखौहाय होदों ओरैनो मा थांखिखौ मा नोजोर होनानै नैबे काराटे एकाडेमियाव होनाय जादों एक्चुअली आङो फिजिकेलि मेन्टेलि डेभेलप जाथों होननानै आङो बे काराटे एकाडेमियाव होदो आरो आं बेखिनिखौ इमप्रुभमेन्ट नुदों आंनि गथ'फोरनियाव आरो मेक्सिमाम गथ' सेल्फ कन्फिडेन्स बिराद डेभेलप जादों आरो बेयो जाबाय दिनै जुगाव गथ'फोरा नट अनलि बय गार्ल एभ्रिथिं सबबो समानै डेभेलप जानांगौ बिनि थाखायनो आरो जिमान दोङो बिमा बिफा गासैबो एवेयारनेस जाथों बिनि थाखायनो आंबो सानो आरो जिमान गथ' गथाय जमा जायो इमाननो मोजां जागोन बिनि थाखायनो आरो चिरां डिस्ट्रिक्टनिबो डेभेलप जाथों आरो बेवहाय बिरदाव सारा बिराद खस्थ' खालामो गथ'नि थाखाय स' बिखौ बिराद मोनदो आरो गसनिफ्राय बिराद मोजां मोननाय थाबाय आरो सासे सांग्रां गार्जेन हिसाबै नोंथाङा नोंथांनि गथ'खौ होनानै मेन्टेलि फिजिकेलि डेभेलप मोनदों दा जोंनि माखासे लाइमोनफोरखौ जों नुनो मोनो गाज्रि हुदा जेरैहाय निसा बेसाद जानानै गावनि लाइफखौ बरबाद खालामलांनायखौ नुयो दा बैबायदि लाइमोनफोरखौहाय मा खावलायहरनो सानगोन आङो सानो कि मेक्सिमाम गथ'फोरखौ जेसेबांहाय बिमा बिफाया बिजि लाखिनो नांगौ जुदि स्पर्ट्स मोजां मोनो देन स्पर्ट्सआव हो जुदि मोसाना मोजां मोनो मोसानायाव हो खिन्थु ओरैनो दोननो नाङा गथ' गथायफोरखौ जेसेबांहाय बिजिहै थाबा गथ'फोरा मोजांहै आगुवायनो थांनो हागोन प्लास ससियेलि जिमान इनभल्भमेन्ट जागोन बेसेबांनो गथ'फोरनि डेभेलप जागोन आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि डेभेलप जागोन बेनि थाखाय गासैबो फैथों जिखौ मोजां मोनो गथ'फोरा गेलेनायखौबो मोजां मोननो हायो आर्टखौबो मोजां मोननो हायो स' जि साबजेक्टखौ जिखौ मोजां मोनो बेयाव गार्जेना सापर्ट होयो जाहाथे बेखौनो बुंनाय जाबाय थेंक इउ